गावनि भिडिअखौनो नायनानै फाग्लि ओरै मिनिगासिनो बेलाय बमा सावनायखौ फाग्लिसो थैगोनलै नोंजों थोर। लाइफआव बेबायदि बमा सावग्रा मानसि नुफेरासै आं खिन्थु। जिखुनु जाया माखासे खौरांसो होननायदोंमोन। दानि बावैसो मोनसे खौरां मोनबावदों आं, दुखु गोनांबो निउ इयारावनो। बे मेन खौरांखौ होनो थांगासिनो दं। आरो बिनि सिगांबो आरो मोनसेबाव, क'क्राझाराव सिनाय मोनै सोरनिबा गोथै सह आरो मोनबावदों। आसुरित, गोजोननि नोगोर, सान्थि बा सिटि अफ पिस जायखौ जों होनो सान्थिनि नोगोर। थारैनो जामारबायना नैबे कुइसन फैफ्लांलायदों मालाब्ला। जिखुनु जाया मोनसे खोथाया जाहैबाय, आं नैबे भिडिअखौ नुनानै आरो गोबां दुखु मोनबावदों। मानो होनोब्ला नायग्रोदो नोंथांमोनाबो। CM Ranjit Basumatary आरो MLA Jayanta बसुमतारीआ रायजोनि अनसुंथाइ बिनायखौ नेवसिगारदों। MLA Jayanta बसुमतारीआ बेरामिनि अनसुंथाइ बिनाय आर'जलाइखौ मेगननि सिगाङावनो सावना गारदों। जेनथनि सारनि फावा मा फाव, बे सोनाबा गावनि ओरैहाय हाखर दंलायो आरो न'नि एसे आन्दो जायो बे हाखराव, बाहाय स' लखबहैबाय। दा बेथ' लखबहैनो नाङाना, बियो रावबो मोजां मोनाखै आरो बिनि गेजेराव पाब्लिकआ माने बेबादि लखबनो नाङामोन आरो बियो, ओमफ्राय सावनोबो नाङामोन। आंगो अनसुलि बिसिनि बेरामखौ लाना अनसुंथाइ बिबायदोंमोन सहेन बसुमतारीआ। एसे अनसुंथाइ मोनगोन नामा आरो एसे हरगोन नामा, बे हिसाबै आं केन्थ्र सारनाव लांदोंमोन। MLA Jayanta बसुमतारीआ आर'जलाइखौ फरायबाय। MLAआ सोंदों बेनि बेरामा मा? केन्थ्र सारा बुंदों बेनि बेमारा मा? टिउमार सार। टिउमार सार। बेनि एसे अनसुंथाइ मोनगोन नामा? बेनि एसे अनसुंथाइ मोनगोन नामा आरो एसे हरगोन नामा, बे हिसाबै आं केन्थ्र सारनाव लांदोंमोन। सावना गारनायखौ लाना दुखु मोनदों सहेन बसुमतारीआ। हरा नालाय हरा हरा, होआ नालाय होआ होआ, बेबादि बुंहरबानो जायो केन्थ्र सारा। गुबुन फारसेथिं MLA Jayanta बसुमतारीनाव अनसुंथाइ मोनैलाय हाग्रा बिफाननि EM Ranjit बसुमतारीनाव फिन गाव गावनि जाहोनखौ लानानै अनसुंथाइ बिहैनो EM Ranjit बसुमतारीनिसिम सहेन बसुमतारीआ थाङो। नाथाय बेयावबो EM Ranjit बसुमतारीआबो रायजोनि आर'जलाइखौ नेवसिगारो। रनजित बसुमतारीनाव 5 रांबो फैसा गैया, थाइसेबो गैया। फेरेंगा न'आव गैहैयालाय जों थांनायाव बेबायदि थगायनो नाङा आरोखि, बेबादि थगायनो नाङा। हरा नालाय हरा, गैया नालाय गैया होनना बुंहरखाबानो जायो। बा थाइसेबो फैसा गैया, थाइबाबो गैयानो। रायजोखौ बेबादि थगायनो नाङा, बेबायदि थगायनो नाङा आरोखि, बेबादि थगायनो नाङा। हरा नालाय हरा, गैयाबा गैया बुंहरनांगौ। हरा नालाय हरा, गैया नालाय गैया होनना बुंहरखाबानो जायो। रनजित बसुमतारीआ समाय लादोंमोन न'खर गंफा गंफा ट्रेक्टर होगोन, न' होगोन होनना। गहर लेखा ट्रेक्टर गंफा गंफा होनो नागिरदोंमोन फेरेंगाया, बिमाबो होननाय थादोंमोन बियो। थगाया आं रायजोफोर, थगाया आं फंबायफोर, आइफोर, आफाफोर। बड'लेण्ड न' हाग्रामालाय मा न' होदोंसै, हाग्रामा थेख्ला थेख्ला न'सो लुना होदों। आरो गहर लेखा ट्रेक्टर गंफा गंफा होगोन आं, समाय लालायलायदोंब्रा फेरेंगाया। दा जों फोथायबाय फेरेंगाखौ, न'खर गंफा गंफा ट्रेक्टर मोनबाय, न' मोनबाय। ओंखायनो दा जोङो फोथायबाय फेरेंगाखौ, बिराद बरिया मोजां होननानै जों फोथायबाय। बिराद अनहरबायबो फेरेंगाया, ट्रेक्टर गंसे गंसे हरबाय आरो न'बो हरबाय, बड'लेण्ड गंफा गंफा हरबाय। आरो बेमारखौबो नायजोब्बाय फेरेंगाया, ओमफ्राय जेनथ'आबो नायबाय, एकदम बरिया बेथ' आरो गारिखि गारि गारि। जसिया सारा जि बुंलांबाय आंनि बेमार, आंनि बिसिनि बेमारनि आरो मारै जालांदों बोरै जालांदों बेखौ जेरै जसिया सारा सेस फारि फारि बुंलांजोब्बाय। फैनानै आंनि न'सिम फैनानै फोरमायलांबाय। नोंगौ बे सारनि बुंनाया आं फोथायो आरो बयबो फोथायो। आरो माने आं लांदोंमोन सिगाङाव जेन्थ' सारनो हैदोंमोन, बेखौ देखायहैदोंमोन आंनि बुरिखौ। आरो बे देखायनायनि गेजेराव जेन्थ' सारा बुंदों बिनि बेमारा मा? टिउमार सार, बिनि एसे अनसुंथाइ मोनगोन। मोनगोन नामा आरो एसे हरगोन नामा बे हिसाबै आं जयन्त सारनाव लांदोंमोन। ओमफ्राय फारि फारि बे लेखाखौ नायबाय, आंनिखौ मोनदों सहेन बसुमतारी, ओमफ्राय आंनि बुरिनि नामा जाहैबाय रमे बसुमतारी। बाहाय ग्रोब आंनि लेखाखौनो फार्स्टआव मोनखादों आरो जयन्त सारा। ओमफ्राय फरायबाय, फारि फारि फरायबाय, फरायनानै मोनबाय अनसुंथाइ। आरो बिनि गेजेराव सोंबावबाय आरो बियो, नोङो दसे जिरायथ' आदै होननायखाय आं जिरायदोंमोन आरो। ओमफ्राय आं जिरायनानै थाबाय आरो। ओमफ्राय बै माखासेफोर दंमोन हिनजाव हौवा थांनाय, बिसोरनियावबो सोंबाय आरो बिनि गेजेराव बिसोरनावबो सोंनानै मोनबाय आरो बोरमा अमा दाउ बेबादि हरो होननाय खोनानायखाय बे रायजो राजाया थांदोंमोन आरो। ओमफ्राय बे लेखाया जाबखो जाबखो दंमोन बिनि गेजेराव। ओमफ्राय बेनि गेजेराव बे लेखाखौ नायजोब्बाय, दाना सासे सेंग्रा थेख्लाग्रा दंलाय आरो बे जयन्त सारनि खाथियाव। ओमफ्राय दाना बे मा बुंहरबाय, मेगन थिफायबाय, ओरै खालामबाय, लांजोब्बाय आरो बुथुमनानै बस्थायाव सोनानै। दाना बे जयन्तनि सारनि फावा मा फाव, बे सोनाबा गावनि ओरैहाय हाखर दंलायो आरो न'नि एसे आन्दो जायो बे हाखराव, बाहाय स' लखबहैबाय। दा बेथ' लखबहैनो नाङाना, बियो रावबो मोजां मोनाखै आरो बिनि गेजेराव पाब्लिकआ, माने बेबादि लखबनो नाङामोन आरो बियो। ओमफ्राय सावनोबो नाङामोन, हरा नालाय हरा हरा, होआ नालाय होआ होआ, बेबादि बुंहरबानो जायो आरो जयन्त सारा। ओमफ्राय बे थांलायबाय। दाना फेरेंगा सारनाव थांलायबाय, ओइदिननो थांदों आरो, थांखादों। बेयाव मोनाखिसै नालाय फैसाखौबो, सोरबा बैसागुनि, सोरबा बर'दिननि, सोरबाबा एकदम माबानि पिकनिक जानायनि थांदोंमोन आरो। बेनि गेजेराव गैया, रावबो मोनबोखायाखै, हिनजावबो गैया, हौवाबो गैया, बेमारिबो गैया, उमबो गैया, बाहाय मोनबोनाय गैया आरोखि। ओमफ्राय दाना फेरेंगानाव थांलायबाय, फेरेंगा न'आव गैहैयालाय जों थांनायाव। दाना बै सासे बडिगार्ड दंलाय आरो, बडिगार्डआ बुंबाय, दानिया बडिगार्डआ बे क'क्राझारावसो थांदोंलै, बेखौ नोंसोर नेनो हागोन, बेयो मिटिंसो जाहैदोंगोनदां जाबाय आरोखि। होमबाबो जों नेथारनोसै आरोखि, नेनोसै बाबु, जों नेनाबो जों हरजों हरबाबो जों थांगोन, बेबादि होननानै जों नेखाबाय आरो। ओमफ्राय दानिया एकदम 5थासो जाखाबाय, बे 5था जानायनि समावनो फैबायबो नै, नङाबा बे गामि दरसे बारबानो बेयावनो दंहैयोनो। बिदि थगायो पाब्लिकखौ, बेबायदि थगायनो नाङा आरोखि, बेबादि थगायनो नाङा। हरा नालाय हरा, गैया नालाय गैया होनना बुंहरखाबानो जायो। बा थाइसेबो फैसा गैया, थाइबाबो गैयानो, बिदि जाहैबाय। थ' नोंथांमोनाबो खौरांखौ नुबाय, माने नोंनि न'आवहाय जुदि दैहु दङब्ला बा नोंहा थिपखल बा दंखल जाय दङ बा दैखर, बिनिफ्राय सोरबा दै गांनायनो दै बिफैनायाव गिलाससे बरननानै हरोबा लोंहोहरोबा मालाबाबो दैया जोबा जामा, नोंहा मोनफिनखायो फैफिनो। थिग बेबायदिनो सोरबा बेमारि बिहैदों, आरो गैथाराबाबो एसे 500 हाजारखौ हरजायोब्रा, थाइबाखौ हरनो हायालाया खोनायोब्ला एसे दुखु मोनोना, जोंबो पाब्लिकआबो दुखु मोनफायो। माने भिडिअखौ नुनानै आं बायद'था जादों आरो दा बे मा मा मेन्टेलिटिजों बोरै मा सोरबा बेलेगनिबो माखासे बुस्थुफ्रा बिराद सेन्टिमेन्टआव नाङो जोंनावहाय, जुदि बेखौहाय मोजाङै ध्यान होनानै नायोब्ला बोरै ना दान्दिसेनि जिउआव।